प्रमद बर'आ सासे गुन्दासो। बे बाथ्राखौ सोर आरो मानो बेबायदि बुंदों? बेनि गुबै जाहोना मा? रायजो राजाफोर, नोंसोर नैबे भिडिअनि गेजेरजों फुल डिटेल्सखौ मोनजोबगोन। जाय गोदान आंनि चेनेलाव, बेफोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अननानै। आरो भिडिअखौ रायजो राजाफ्रा जोबजासिम नाय। जोबजासिम नायाबा नोंसोर बुजिनाय नङा मा जादों मा मादों आरो मानो बेबायदि बाथ्राफोरखौ होननांगौ गोनां जादों। रायजोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आरो मोनसे गोनां खोथाया जाबाय रायजोफोर, एबारनि फैगौ बिटिसि इलेक्सना जोंनि आखायावसो। जेखि जादिया दे, भिडिअखौ जागायसै जों रायजोफोर। प्रमद बर'आबो सासे गुन्दा गारिसो बियो, मिथिबाय? बे गुन्दा नारिसो बियो। जोंनो बेखौ प्रमद बर'नि ब्लगखौ जोंनो नाङा। गावनि न'आव बानायनानै लायैथो, जोंनो नाङा बेखौ। जोंनि जायगायाव जों सोआ। जों सोआ। जोंनो नांगौ हा। जोंनो हा नांगौ। गाव लाबोदों, गावनि न'आव सोनानै लायथो बे खामानिखौहाय। जोंनो नाङा। दिनै देवानिफ्रा जोंनाव फाननानै हाखौ जानो नागिरदों। जोङो बेखौ दालालिखौबो जोङो सोआ। जोंनो नाङा आदा कम्पानिबो जोंनो नाङा। Aদানি কোম্পানি go back!